गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ बर्मानि खोमसार बसुमतारिया मोननो हादों। बाक्सा जिल्ला बर्मा हालामनि सासे फोरोंगिरिया ओनसोल नाङैनो गोग्गानाय लाबोदों। 1995 मायथाइनिफ्रायनो फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय बर्मानि आलकजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिनि बिबान लाना खोमसार बसुमतारिया बे बोसोरनि इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 खौ मोननो हादों। बिथाङा दासिमाव गांस्नि बर' रावनि बिजाब सुजुनायजों लोगोसेनो बर' रावनि बड'सा हाइनि रादाब सानसेयारि बडलेण्ड इंखं पेपाराव खौरां लिरनायजों लोगोसेनो बायदि रोखोमनि समाजारि थासारिखौ लिरबाय थादों। बेजों लोगोसेनो असमिया पेपारनि असमिया खबर आरो असमिया प्रतिदिनाव लिरनाय खामानिखौ मावबोदों। 2003 मायथाइयाव आसाम सोरखारनिफ्राय थुनलाइयारि बान्था मोननाय खोमसार बसुमतारिनो बे बोसोराव राजस्थान हादरसा जयपुरनि हाइपेट्स मिडिया एन्ड प्रमोशन प्राइभेट लिमिटेडआ बे बोसोरनि इन्डियान एडुकेशन एवार्ड 2023 बान्थाखौ होनो थाखाय सायख'यो। बिथाङा बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारि आरो रेणु बसुमतारि नैथि फिसाज्ला। खोमसार बसुमतारिनि इन्डियान एडुकेशन एवार्ड बान्था मोननो हानाया बर' हारिजों लोगोसेनो बिटिआर ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि 2023 खुंफुंनो साखाफारा दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव अक्ट'बर दाननि 20 खालारनिफ्राय 8 नभेम्बर खालारसिम क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव दावहारु मुंख्लं ट्रफि कमिटिनि बानजायनायजों खुंफुंनो थाखाय साखाफारा 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ मख'जाथावदि बे दावहारु मुंख्लं ट्रफि जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ इं 1990 मायथाइनिफ्रायनो खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्ला दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएशननि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो साखाफारा खालामनाया फ्राय आबुं जाबाय। फैगौ 25 अक्ट'बर खालारखालि माखासे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गेलेनायखौ बेखेवजेननाय जागोन। बेखेवजेननाय गेलेनाया 11 स्टार क्लाब आरो बारहुंखा एथलेटिक क्लाबनि गेजेराव जागोन। 25थि दावहारु मुंख्लं ट्रफि 2023 जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गासै मोन 8 जोलुर हानजाफोर फारियै 11 स्टार क्लाब, बारहुंखा एथलेटिक क्लाब, सालबागान एससि, उदालगुरि एससि, विवेकानन्द एबे, सोनाब बंग, दतमानि DASA 11, MASA नलबारि आरो बिजनि फेरेंगा क्लाबफ्रा बाहागो लागोन। मोनसे दुखुनांथाव रादाब। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा गम्पेरा काटा गामिनि उपेन्द्र ब्रह्मआ गारनि जाब्रबथायजों गोब्राब जखम जानानै दङ। क'क्राझार जिल्लानि पर्बतजरा महकुमा काजिगाव PCTCनि सिङाव थानाय गम्पेरा काटा गामिनि राजिब ब्रह्मनि सेथि फिसाज्ला उपेन्द्र ब्रह्मआ थांनाय 25 अक्ट'बर खालि हरखाबै गारनि जाब्रबथायजों गोब्राब जखम जानानै दङ आरो धुबरी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दङ। उपेन्द्र ब्रह्मखौ फाहामथाय होनायाव गोबां रांखावरिनि आंखालजों नखरनि सोद्रोमाफ्रा भुगिनांनानै दङ। बेनिखायनो गोसो अनफावरि रायजो राजाफोरनिसिम दुखुथिया नखरा रांनि अनसुंथाइ हरनो खावलायदों। जुदि सोरबाफोर रांनि अनसुंथाइ हरनो गोसो दंब्ला सावगारियाव होनाय एकाउन्ट नाम्बाराव अनसुंथाइ हरनानै दुखुथिया नखरखौ मदद होनो हागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन खोन्दो 1खौ आबुङै आरो थाबैनो दिहुनथायनि थांखिजों दिनै एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव जारिमिननि सायाव गेबेङै नायबिजिरनाय हाबाफारिखौ दिनैनिफ्राय खानाबारियाव थानाय बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जागायबाय। गेबेङै नायबिजिरनाय हाबाफारियाव बाहागो लायो फारियै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि प्रफेसार सुरत नार्जारि, डक्टर अनिल बर', एबसुनि बारग' लोगो गाहाय नेहाथारि आरो बर' थुनलाइ आफादनि बारग' लोगो आफादगिरि बिश्वेश्वर बसुमतारि, डक्टर प्रेमानन्द मुसाहारि, जारिमिन लिरथुम आफादनि गाहाय लिंथुमगिरि डक्टर आदाराम बसुमतारि, सोद्रोमा डक्टर बोहैथि बरगयारि, सोद्रोमा सिबिसन नार्जारि, बर' थुनलाइ आफाद नेहाथारि डक्टर प्रणबज्योति नार्जारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि डक्टर रबि नार्जारिया बाहागो लायो। लोगोसे मिरु एबसुनिफ्रायबो बाहागो लायो फारियै गाहाय नेहाथारि मुर्शिद कनेन्द्र बसुमतारि, लोगो गाहाय नेहाथारि मुर्शिद दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि आबिद नार्जारि, सुबुं फोनांजाब नेहाथारि बिरखां नार्जारि, सोमदोन ब्रह्म आरो
हारिमु नेटवर्क ससियेल एस्लारिया बाहागो लायो। नोंथांमोननि थाखाय मोनसे गोनांथार फोसावथाय। नोंथांमोना मबाइल एपनि गेजेरजों खम सुदावनो लन लानो हागोन। गिबियाव नोंथांमोना रांखौ खम मोनगोन। बिदिनो लाबाय थाब्ला बुरजा मोनलांगोन। एपनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव होबाय। नोंथांमोना डाउनलड खालामना बिनाय डकुमेन्टखौ लनखौ लानो हागोन। जायफोर रांनि गोनांथार बिसोरो लनखौ लाब्लानो जाबाय। गुवाहाटीयाव खामानि मावनो थांना सासे बर' गोमादों। गुरुभाषा काहिबारि गामिनि 3 गथ'नि बिफा रानि मुसाहारिनि फिसाय रहन मुसाहारिया न'खरनि आंखालखौ सुफुंनो थाखाय गुवाहाटी नोगोरमायाव खामानि मावनो थांनानै गोमानानै दङ। दायो न'खरा गोमानाय जाथायखौ लाना हालाय हाफाय जानानै दङ। राबां दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। बानजाय आफादनि मावख'खौ बेखेवना होयो बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा। राबां दख'रा एबसुआ 1974 मायथाइयाव गायसनजादोंमोन आरो 2024 मायथाइयाव 50 बोसोर आगान होसिगोन। फैगौ 2024 मायथाइनि 27 आरो 28 जानुवारियाव खुंफुंगोन राबां दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो लोगोसे 27थि बोसोरसालिया जथुम्मा। बर' हारिनि गेजेराव नेशनेल रेपारि महरै जाफुंसारदों प्रेम नार्जारि बिथाङा। गसाइगावनि प्रेम नार्जारिया CAT2 आनजादाव जाफुंसारदों। प्रेम नार्जारिखौ नेशनेल रेपारि महरै गनायथि होबाय अल इन्डिया फुटबल फेडारेशना। आसामनि गेजेरावनो प्रेम नार्जारिया बर' हारिनिफ्राय सासेल' रेपारि महरै सायख'जादों। फेरगाव उदमारियाव लोक्षि फुजानि लाहार फाहार बायदि मेहेरगोनां हाबाफोरजों सानथामै खुंफुंगोन। दुर्गा फुजानि उनाव लोक्षि फुजा खुंफुंनो साखाफारा जादों फेरगावनि उदमारि लोक्षि मन्दिर सामलाय आफादा। फैगौ सनिबार रबिबार आरो समबार खालाराव सानथामनि बायदि मेहेरगोनां हाबाफोरजों खुंफुंनो जानजि खाफ्रादों उदमारि गामिनि रायजो राजाफ्रा। खेराइ नामथि हारिमु बिलिफां बायदि आरज हानजाफोरनि आरज खालामनायजों गाजा गोमजायै फालिगोन। बिनि थाखाय दिनै उदमारि गामिनि रायजो राजाफ्रा साखोन सिखोन खालामदों उदमारि लोक्षि मन्दिर लांगोनाखौ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। टंला दख'रा बाथौ गौथुमनिसिम 2 लाख रां अनसुंथाइ होदों MCLA दिलीप कुमार बर'आ। 2 लाख रांनि अनसुंथाइनि चेक होबाय MCLA दिलीप कुमार बर'आ। लोगोसे टंला दख'रा दुलाराय बाथौ गौथुमनो थानसालि लुफुंनाय MCLA फान्डनिफ्राय 5 लाख रां होगोन MCLA दिलीप कुमार बर'आ। दिनै टंला बाथौ गौथुमनि माइनाव आरो लाइमोन आफादनि जथाइ सावराय जथुमाव आलासि महरै बाहागो लाना कालिंदुवार BTC बियाबनि MCLA दिलीप कुमार बर'आ टंला बाथौ गौथुमनो 2 लाख रांनि चेक अनसुंथाइ होयो। लोगोसे थानसालि लुफुंनो थाखाय MCLA फान्डनिफ्राय 5 लाख रांनि अनसुंथाइ होगोन होनना MCLA बिथाङा फोसावो।